बिखायनि थाखाय आं मोनसे सारि बुंनो जे हारसिं लोगो नालाय नों सैमा आंखौ लांफा I dare you to fix me. आच्छा दुखेराम मा राबननि खर'आथ' 10ताल तारमाने बे खिथुआव 10ता जागोन नामा मा नहा नहा सोंलाबाय थायोलै बे खिथुआव 10ता जानांगोनथ' नङा बोरै खिगोन बिलाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि गेजेराव दं सासे हाई सेकेन्डारिनि टपार बिथांखौ जों मोननैसो खोथा सोंनो नागिरदों बोरै टपार नोंथांमोनाबो मिथिनो लुगैदोंबा आंजों लोगोसे बिथाङा नै बिनाव जों बोरै टपार मोनखो बेखौ जों मिथिनो लुगैदों नोंथां फोरमायदो रायजोनि गेजेराव मारै टपार जाखो बुंहरदो आरे बोरै इसिबां मोजां पास जानानै माथो फंनैसोबो खोथा बुंनो रोङा नोंलाय ओइ सैमा स्पिकार होआसै बुंनो दा साहा बानायलाय आंहा दिनै बेस्ट फ्रेन्ड फैदोंलै न'आव जोंहा न'आव सायाव आमल होनो ना औ हो सिनिबो होनो हो दै होनो ना ओंलै हो सापात होनो ना नङा आलु दालि फान्थाव हो आरो हायोबा सामब्राम बानलु हाइजें देना हो गोथाव जायो खावना लायनो थांनायाव आं लांदोंमोन अथ' खावना लाय आरो बुंनो ओइ बुयै लांथा खालामना बुगोनबो ओइ बुयोबा बुलै गेजेराव बिदि रमान्टिक खोथा बुंनाङा सनिराम बिराद बरिं मोनथारबाय आं नोंनाव मोनसे डायलग सोंसै एबार दे हिन्दीनि जागोन डायलगा ओरैबायदि अंजलि मैं तेरा हूं बे डायलगखौ नों स्राय स्राय बुंनो हानांगोन होमबासो आं नोंखौ बर' फिल्माव चान्स होगोन नङाबा जोगार हरगोन नंगौना होनलाय आं बुंनांगौ अंजलि अंजलि मैं पूरा सीधा हूँ नों तेरा आं सीधाब्रा आं सीधा मानसि आरो दुखिराम नों माथो बिराद गल साइसलाय नोंगा नों माथो बिराद सैमा साइस